लागोनि रायजोफोर नोंसोरो बाजै जानायमोन आदानि नायनो मोजां मोजांथार नैथिंबो बिखुनजो माखा गासिबो ज' ज' बिखुनजो बिहाव आदा जानाय बिखुनजो नै जोंनि बाबा हाय लोगोफोर मोजाङैनो दंना नोंसोरो आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनै गिबियावनो गोदान बोसोरनि नोंसोरखौबो बयखौबो आंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय दे बयखौबो जाहाथे बे गोदान बोसोरा बयनिबो जिउआव मोजां गोजोन खौरां लानानै फैयो आं बिखौनो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय दे लोगोफोर बयबो रंजादो गोदान बोसोराव ओमफ्राय दिनैनि भिडिअ इमान खास नङा दिसुन माने जोंना दिनै धालिगाव रायजोआव लांदां बैसागो जागोन ना बेखायनो माने इथि नायहैनो नागिरदों जोंबो ओरैनो इथि फिसाजोखौबो खोथैनानै लायनोसै होननानै लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनोबाथाय नायलांबाय थादो नोंसोरो आरो अननानै आंनि चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बयबो लोगोफोरा नायबाबो मानसिफोरा रावबो साबस्क्राइबखौनो खालामा अननानै बयबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर दे जों लागोनि लांदां बैसागोखौ लोगोफोर नायलांदो दे मेंजोब्बाय नै बाजैया मोसानानै मेंजोब्बाय होनदां मोसानानै गोलोमनायखौनो जों मोसानायखौ नुवाखिसै मोसानायखौ आरो जोंहा बैसागु बोथोरखौ लानानै खन्थाइ आवरायनो
जोंहा दामग्रा देग्रा दं दा बिथांमोनखौ सिनायथि होनो सिगांदों बिनानाव मुसानिसिम दालाय आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय मोसाग्रा माखानै दा आङो दामग्रा देग्राफोरखौ आङो सिनायथि होनो नागिरदों दा गिबियावनो सिनायथि होनो नागिरदों आङो मुक्ता बसुमतारी बिथाङा खाम दामदों बिथाङा गावनि सिनायथि होनो थाखाय गुरै खावलायबाय ब्रह्म बिथाङा सिफुं सुदों बिथांखौबो गावनि गोथार सिनायथि होनो थाखाय खावलायबाय सिनायथि होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ब्रैथियाव दङ खावलायबाय बिनि मोसाखांनायनि उनावनो जोंहा नोजोर फंबाय दङ बिथांखौ थांसै ओमफ्राय ओरैनो इसे खोथैबाय नोंसोरबो नायदो जोंनि कालिगाव गामिनि लांदां बैसागो लोगोफोर दा बिदिनो मोसाबाय थानोसै सासे सासे लकेल आर्टिस्टफोर नङिसो सल' खनसै साउन्ड बक्सआनो माने बांद्राय मोजां जायाखै आरोना लोगोफोर ओंखायनो सल' खननायफोरखौ बारा क्लियार खोनायाखै लोगोफोर थांसै जि मेंबाय हिमालयना जि बिफासो गारियाव गाखोनानै दंगासिनो दं बिदाखौ लायनांगोन आयनो मेंजोबथारबाय आरो बेथिं दखान फिसा फिसा मोननै होदो बेथिं गथ'फोरनि माबा गेलेग्रा आइसक्रिम नै सुङा पापर माबा माबि फानदो आरो मोननै मोनथाम दखान होदो लोगोफोर ओरैनो बेथिं लांदां बैसागोसो नालाय लोगोफोर नै लोगोफोर जोंहा लांदां बैसागोनिफ्राय डाइरेक्ट खुनालखौ लांनो फैबाय आरो स्कुलाव टाइम जाबाय नालाय लोगोफोर नै मा जादों सुना गरम मोनबाय मेंबायनो नै सान्दुं गोसायाव बिदाखौ लांनो फैदो लोगोफोर स्कुलाव गसिगोन नालाय नै 2टायानो जानोसै ओंखायनो डाइरेक्ट लानानैनो बिमाया माबा जानो नागिरदों गब'नो लोगोफोर नै जों लागोन कालिगाव रायजोनि बिखुनजो पार्टिफोरा जोंनाव जाफैदो नालाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय मोसाफैदो खाजि जाफैदो बैसागोनि रंजाफैदो ओंखायनो नायदो बेखौबो एसे नायलांदो Sabadi juni sukara teram ken sabadi school bensa Gayaw la da biyo oh Nagyan naman ay bilat mugang samlok to ba oh nay samlok kumze ay kumla samlok to nay pama bihaw Lokasi mama, cingay, kumze maka YouTube ako kena gitu Bisa vlogging channel
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
Sabtu